बे हान्थामेलानि थासारिखौ नुनानै नोंथांमोना माबायदि नुदों आरो अबे जायगायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फटबजरा हालामनि थासारि जोबोद दुखुनांथावना। बे हान्थामेलाखौ नुनानै नोंथांमोना मा बुंगोन आरो मा खावलायगोन? फटबजरा होननानै बुङोबा बर'नि जारिमिन गोनां बे समावनो गुबुन रायजोनि सासे राजखुंगुरा बे राजखुंग्रिखौ गोसोथोयोमोन। दा खोनानो मोनबाय जे गाव मोनलांनाय नङा बेखौ, किन्तु बेनि सान्थ्रि गाहायासो मोनसिगोन। नाथाय बे समायना मन्दिर जिरायसालिया रायजोआनो मावनानै लानाय। बे जायगाया जाहैबाय बर' हारिनि जारिमिन गोनां फटबजरा होननानै बुङोबा बर'नि जारिमिनाव फटबजरानि जारिमिनफ्रा रोखा रोखा दं। आरो बे मन्दिरखौ नुखाबाय, मन्दिरा रायजोआनो मावनानै लानाय। आरो प्रमद बर'आ 5 बोसोराव बे गामिनि लामाखौ नायसनासै। बेनि थाखायनो एबार BPF पार्टिखौ आसा खालामदों। नाथाय BPF पार्टिनि गेदेमाफ्रा बे गामिनि लामाफोरखौ मावनानै होगोन होननानै बाथ्रा बुंदों होननाय खोनादों। बिनि थाखायनो बर' मानसिफ्रा जाहाथे हाग्रामा महिला बे सारनि खाथियाव आसा खालामदों आरो। आं दङ बेलगुरि गामियाव, ओरैबायदि मोजां बर' बेलगुरि टिपकाय फटबजरा हालामाव रायजोनि माइ दोनग्रा, माने रायजोआ खेथि मावो। बेहायनो रायजोआ ज' माइखौ सोनानै दोनो। आरो बे रायजोनि जिरायसालि, जायखिजाया समाजनि सावरायलायनाय मेल मिथिंखौ माने बेयावनो लायो। आरो ओरै लोगोसे ब्रह्म मन्दिर, जोबोद मोजां ब्रह्म मन्दिर। पुर्णिमा अमाबैसा बेहायनो जयग' होयो। बेबायदि गामिया जोबोद समायना बानायनानै लादों। लोगोसे रायजोनि सावरायसालि न' आरो बाख्रि ना मा होनो माइ दोनग्रा, जोबोद बर'फोरनि माखासे कालसारा बेबायदिनो बर'नि रायजो जानाय गामिफ्राव बेबायदि बांसिन नुनो थाङो। क'क्राझार दतमायाव हाजार माने बेटारि गारि, बे बेटारि गारिया बबेयाव फैदों? बेंगलनिफ्राय आलासि फैदों, माने ओरैबायदि आरो बेटारि गारिजोंसो फैखायो बेयावनो मानसिफ्राबो। लामानि हान्थामेलाखौ नुनानै जोबोद दुखुनांथावना। फटबजरा हालामाव टिपकाय एलेका डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, जोबोद फटबजरायाव थानाय माखासे रायजो राजाफोरनि थाखाय माने हान्थामेलाया दुखुनांथावना। बे लामानि थासारिखौ नायनानै फटबजरानि गुबुनाव थानाय रायजो राजाफ्रा, गुबुन जायगानि नोंथांमोना बे लामानि थासारिखौ नुनानै माबायदि मोनदों? हरनि समाव साइकेल लानानै बा बाइक लानानै बा थाबायनानै आप डाउन खालामनो जोबोद उसुबिदा। नाथाय जाखिनि खामानि मावबाय, बे खामानि मावनाया BPF पार्टिनि थानाय समाव जा एसे एनै मावदों। आरो 5 बोसोराव प्रमद बर'आ माखासे मावनांगौ खामानिखौ मावनानै होयैखौ नुदों। दा बे लामानि हान्थामेलाखौ नुनानै दुखुनांथावना। बेबायदि लामानि थासारिखौ नुनानै दुखुनांथावना। आरो जायफ्रा बे फटबजरा हालामाव फैयोबा हरनि समाव अबेबा मेडिकेलाव लांनो थाखाय बा बेमारियानो जा, आलासिफोरखौ दोनलांनोआनो जा, जायखिजाया माने आप डाउन खालामनो थाखाय लामानि माखासे आप डाउननि थाखाय हाग्रा बंग्रा आरो लामानि माखासे थासारिया मोजां नङा। दा बेफोरखौ नायोबा माखासे खामानि मावबावनांगौ दं। बर' लिडारफ्रा जथेस्थ', बेबो गुबुन डिस्ट्रिक्ट नङा, क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो। टिपकाय एलेका बा फटबजरा हालामा क'क्राझार जिल्लायावनो गोलैयो। दा बेफोरखौ नुयोबा माखासे मावनांगौ खामानि दं बर' लिडारफ्रा BTCनि खुंथायाव थानाय। दा खोनानो मोन्दों BPF पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा फटबजरा एलेकानि माखासे दालाङानो जा, जायखिजाया समाजनि जौगानांगौ खामानिखौ थाबैनो खुंथायाव थानाय BTCनि खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा मावगोन होननानै माखासे रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोन्दों।
बावखुंग्रि हाजो गाखोनाय बे सल' दा सल' होननानै बुंनांगोन नाथाय आं दहाय बुंदों जे बियो मोनसे समावहाय बे घटनाया जादोंमोन रियेल घटनामोन बियो माने जों जायखौ मिथिगौ माने बोराय बुरैफोरनिफ्राय अरेलि फैनाय जि खोथा जों मिन्थिनो मोन्दों बेवहाय मोनसे भारजना ओरैहाय जे बेवहाय मोनसे रायजो बे रायजोनि राजाहा सासे फिसाजो दंमोन आरो बे फिसाजोआ माने खुंग्रि माने राजखुंग्रि बेखौ खुंग्रि होननानै बुङो बर'आव दा बियो सासे जेनेरेलजों मोजां मोनलायोमोन आरो न'खरनि राजा रानि बेजोंनो हाबा होगोन बे सान्थ्रि गाहाय बर'आव जायखौ सान्थ्रि गाहाय होननानै बुङो बेजों हाबा होगोन हाबाया जाथ'वाखै थिग बे समावनो गुबुन रायजोनि सासे राजखुंगुरा बे राजखुंग्रिखौ गोसोथोयोमोन दा खोनानो मोनबाय जे गाव मोनलांनाय नङा बेखौ खिन्थु बेनि सान्थ्रि गाहायासो मोनसिगोन बेनिखाय जेलास जानानै बै राजखुंगुरा बे रायजोखौ गाग्लोबो बे गाग्लोबनायाव मोनसे जोंनि बे राजखुंग्रिजों रायलायलायनानै राजा न'खरनिफ्राय ओंखारलांनानै जुद्धआव थांदों माबाया जेनेरेला सान्थ्रि गाहाया खिन्थु कयेकदिननि उनाव मेसेजआ फैबाय बे जुद्धआव बे सान्थ्रि गाहाया थैबाय दा बेखाय राजखुंग्रिया सिन्था खालामबाय बे थैबायब्लाथ' जायजों हाबा खालामनो नागिरदोंमोन बेनो थैबायब्ला अब्ला आं थांनानै थानायनि मा मिनिं दंबावो आरो बे थैबायब्ला आङो जायखौ सुखुवा बै गुबुन देशनि राजखुंगुरजों हाबा जानांसिगोन आं बेजों जाया होननानै बियो बे जि हाजो गोजौसिन पिक होननानै बुङो जौसिन बाहाय थांनानै बियो बावहाय बाज्रुमनानै सुइसाइड खालामो आरो लोगोसे बे जेब्ला बाज्रुमनानै सुइसाइड खालामबाय बिनि लोगोफोर एटेन्डेन्सफोर लोगो सिख्लाफोर बिसोरबो माखासे माने बाज्रुमनानै थैफायो दा बेनो बिसोरनि आत्मायानो बे हाजोआव गिदिं गिदिं थायो बिसोरखौ बर'आव बुङो सिख्रि सिख्ला ओंखायनो बे गथै हाजो ओनसोलखौ सिख्रि सिख्ला हाजो होननानै बुङो बर'फ्रा बेखौनो पारभार्टेड फर्मआव सिख्रि सिख्लानिफ्राय चक्रशिला नामाकरन होदों बे चक्रशिला नङा बिनि रियेल भार्जना जाहैबाय नामा जाहैबाय सिख्रि सिख्ला बे सिख्रि सिख्लानिनो जौसिन जायगायाव गाखोनानै बाज्रुमनानै थैदोंमोन जोंनि राजखुंग्रिया बेखौ बावखुंग्रि होननानै बावनाय खुंग्रि माने राजखुंग्रि बे राजखुंग्रिया गावनि जिबनखौ बावदों माने बे एक्सुवेलि सुइसाइड खालामदों बेखौ गोसोखांनानै बोसोरफ्रामबो हयथ' बै समनिफ्रायनो राजानि फिसाजोआ बे जानायखौ हमेश बा दुखु फोरमायनानै बेहाय थांनानै बेखौ खुलुमोमोन आरो बेनो मोनसे ट्रेडिसन जानानै थाबायदों बर'फोरनाव दा बेखौ बुङो आरोखि जे सोरबाफोर बोसोरथाम माने खेबथाम बोसोरसेयावनो खेबथाम नङा बोसोरथाम कनसिकिउटिभ बोसोरथाम बे हाजो गोजौआव जुदि गाखोलाङोब्ला अब्ला गावनि प्रेमि गाव जायखौ मोजां मोनो बिजों हाबा जालायो होननानै जोंनाव बर'फोरनाव बे मोनसे बिसास दं आरोखि